Hello everyone, खुलुमबाय आं Nitamoni Boro नोंथांमोना आंखौ नुनानै मिन्थिखाबाय जानो हागौ जे दिनै आङो फर्स्ट टाइमनि थाखाय मोनसे गोदान चेनेल खुलिनानै vlog बानायनो आङो लुबैनानै दिनै बानायनो सानदों एक्चुअली आङो vlog बानायनो एकदमबारे रोङा दिनै फर्स्ट टाइमनि थाखाय आङो एकदम बिराद बानायनो लुबैनानै बा गुबुनफोरखौ नुनानै आंबो खनसे एक्सपीरियेन्सखौ लानो लुबैनानै आं बानायनो नागिरदों जुदि नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामोब्लाथाय आं बिदिनो बानायलांनो सेस्था खालामगोन दिनैनि आंनि फर्स्ट vlogआ जागोन वेडिं रिसेप्शन आङो वेडिं रिसेप्शनाव फर्स्ट माने vlogखौ स्टार्ट खालामनो नागिरदों बेबो जुलिया जाहैबाय जुलिनि रिसेप्शना जाहैबाय जोंनि बर'नि सासे मुंदांखा जाखांफुनाय मेथाइ खनगिरि आदा कपिल सर्गियारिनि बेवहाय जोंहानि आइ आफा आं आरो जोंहानि काजिन जुरि आब'आ थांनो नागिरदों जों साब्रै आरो लोगोसे जोंनि गामि खाथिनि आदा सासे स' नोंथांमोना आंजों लोगोसे कपिल दानि जुलिखौ नायलांबाय थादो